बैसागु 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 बिफाङाव बानानै बिखाफोर जाबफोर जाब जुगुगु जुगुगु लावथु गाबगोन अनै आगै बुखारु लावथु गाबगोन लावथु गाबगोन आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना बाथि बासि बासि हौवा बासि बासि इसै जबोला फाबनांगोन आगै सना फाबनांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव नायदाव दावबोलायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसा आगै मैनागुरिनि सेवारि जिउनि सना नै आगै सना आरसन हैनो होननाया मानो थांदिया सना मानो थांदिया नै आगै सना आरसन हैनो होननाया माथो थांदिया सना माथो थांदिया थाइनै थाइथाम गाबखाबायबाय नोंनि मुङै जौ संनाया थाइनै थाइथाम गाबखाबाय नोंनि मुङै जौ संनाया गायबायसो नंबाय आं आदा फारिया गायबायसो नंबाय आं आदा फारिया गायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो गायाखैहाय नोंलाय माथो लेखा रोङानो लेखा रोङाबोला माबोरै लेखा रोङाबोला माबोरै संसारखौ जानो गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै फिसाबा थांदो दे बिहामजो फिसाबा थांदो दे फिसाबा थांनो फालि गैयाब्ला अदाल बिखुजों बा बिहामजो अदाल बिखुजों बा गंगार फैदों हनै सिमसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिमसा फैदों
जाथ'बाय बिनि उनाव दङ 3 नाम्बार बिनि उनाव दङ 8 नाम्बार बिनि उनाव दङ 16 19 17 आरो 11 टप 10 सासे थाबावदों जिसे 10 जन जाबाय रोहन फंबायखौ जागायनो थाखाय खावलायनाय जाबाय रोहन फंबाय बियो टप 10 गिबियाव जोङो 10 सा लादों दा बिनि उनाव जोङो टप 5 लागोन साबा लागोन बिनिफ्राय ओमफ्राय रोहन फंबाय 랑자
बा बिहामजो दा बेखौ जोंनो बा गंगार फैदों हनै सिसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिसा फैदों हनै फिसाबा खांदे दे बिहामजो फिसाबा खांदे दे फिसाबा खांनो फालि गैयाब्ला अदा बेखौ जोंनो बा बिहामजो अदा बेखौ जोंनो बा फै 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 जोहोलाव फै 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 जोहोलाव फै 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 फिसि फिसा नागारनानै रोंलांनो थांनोसै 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 फिसि फिसा नागारनानै रोंलांनो थांनोसै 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 गंगार फैदों हनै सिसा फैदों हनै गंगार फैदों हनै सिसा फैदों हनै फिसाबा खांदे दे बिहामजो फिसाबा खांदे दे फिसाबा खांनो फालि गैयाब्ला अदाल बेखौ जोङो बा बिहामजो अदाल बेखौ जोङो बा फैसाबा फैसाबा साबाखौबो फोजोबनानै खावलायहरनाय जाबाय थाब थाब फै जोंहा समनि आंखाल सम मोनगोन रायजोफोर आं गोबाव खालामला खुंगा 27थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि देग्लाय बोसोरनि बैसागुआनो जय श्री राम ओरैजाय मोखां जानो हायो जौसांथिं एसे आरो रायजोफोरनि टिम नै खुंगा 27थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि देग्लाय बोसोरनि बैसागुआनि साबायखर थाबाय बयनिसिमबो बयखौबो फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय।